दिनै जोंनि 10 नं देबरगाव बिटिसि एसटि कनस्टिटुयेन्सिनि आन्दोआव थानाय 13टा बिसिडिसिनि मासिगिरिफोरखौ जों सायख'नानै बिथांमोननो एपइन्टमेन्ट लेटारखौ जोङो दिनै होनो हाबाय। बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। बे समाव आङो जोंनि देबरगाव समस्तिनि मानगोनां चिफ श्रीजुत हाग्रामा महिलारि बिथांखौ हामबाय होनो साबायखर बावो। बिथाङा गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों बिथांनि कनस्टिटुयेन्सिनि आन्दोआव थानाय 13टा समस्तिनि बिसिडिसि चेयारमेनफोरजों लोगोसे TCLCCनि चेयारमेनखौबो सायख'नानै फाइनाल खालामनानै जोंनो होनायनि थाखाय आङो बिथांनिसिम खर' गंग्लायै साबायखर बावनायखौ जासिहरो। जोंनि 13टा बिसिडिसिनि मुंफ्रा जाबाय देबरगाव बिसिडिसि, बेयाव सुकुर सिं बसुमतारी फाख्रिगुरिनिफ्राय जोङो चेयारमेनखौ मोननो हादों। बेनिफ्राय जोंनि कालुगाव सबायझार बिसिडिसिनिफ्राय चम्पाबती नार्जारी, बिथांजोआ हल्थुगावनि। बेनिफ्राय तिनिआलि सारिआलि बिसिडिसिनि थाखाय जोङो सजिब बसुमतारी, बिथांखौ चेयारमेन हिसाबै मोननो हादों, लावरिपारा गामिनि। बेनिफ्राय जोंनि आमगुरि बिसिडिसिनि थाखाय रुबेन हासदा, बिथाङा आमगुरिनि, बिथांखौ जोङो बिसिडिसि चेयारमेन हिसाबै मोननो हादों। बेनिफ्राय हल्थुगाव बिसिडिसिनि थाखाय आगोमा नार्जारी, बिथाङा दबिन जरानि, बिथांखौ जोङो चेयारमेन हिसाबै मोननो हाबाय। बेनिफ्राय सिम्बरगाव बिसिडिसिनि थाखाय जोंना फोजाखां बसुमतारी, बिथाङा 2 नं फाख्रिगुरि गामिनि जायनारि खाथियाव, बिथांखौ जों मोननो हादों। बिनि उनाव मावरियागाव बिसिडिसिनि थाखाय जों मोननो हादों गोजोन बसुमतारी, खालायगाव गामिनि बिथांखौ चेयारमेन हिसाबै जों मोननो हाबाय। बिसमुरि बिसिडिसिनि थाखाय जोंनिनो आगुनि बा दानि सोलिबाय थानाय बिसमुरि प्राइमारिनि आफादगिरि बिरसिं बसुमतारीखौ जोङो चेयारमेन हिसाबै मोननो हादों। बेनिफ्राय जोंनि इस्ट मालिगाव बिसिडिसिनिफ्राय जोङो हायना बाला ब्रह्म, महनपुर गामिनि, बिथांखौ मासिगिरि हिसाबै बिसिडिसिनि मासिगिरि हिसाबै जों मोननो हादों। बासबारि बद्रानपुर बिसिडिसिनि थाखाय जोङो रुपनाथ ब्रह्म, वेस्ट बद्रानपुर गामिनि, बिथांखौ मासिगिरि हिसाबै बिसिडिसिनि मोननो हाबाय। उल्टापानि बिसिडिसिनि थाखाय जोङो गपाल चन्द्र लहार, बिथांखौ चेयारमेन हिसाबै मोननो हाबाय, बिथाङा लाबायनपुर गामिनि उल्टापानि। बेनिफ्राय महेन्द्रपुर सरलपारा प्राइमारि बा बिसिडिसिनि थाखाय जोङो सुर्य बाहादुर सेत्री, सरलपारानि, बिथांखौ चेयारमेन हिसाबै मोननो हादों। बिनि उनाव कालुगाव सबायझार बिसिडिसिनि थाखाय जोंनिनो BPF राजनैतिक हान्जानि अर्गानाइजिं सेक्रेटारि बिथांजोआ चम्पाबती नार्जारी, हल्थुगावनि, बिथांखौ जोङो चेयारमेन हिसाबै मोननो हादों। बिनिफ्राय 10 नं देबरगाव बिटिसि कनस्टिटुयेन्सिनि TCLCCनि थाखाय जोङो मासिगिरि हिसाबै चेयारमेन हिसाबै केनेडी महिलारि, बिथांखौ जों मोननो हाबाय। जोङो बिथांमोन गासैखौबो TCLCCनि मासिगिरि आरो सोद्रोमाफोर आरो बिसिडिसिनि मासिगिरिफोर आरो सोद्रोमाफोर, बिथांमोन बयनोबो जोङो कंग्रेचुलेसन होयो, गाहाम अनसायनाय होयो। बिथांमोना जेन' फैगौ 5 बोसोराव मोजां रोखोमै गामिनि जौगाखांनाय, BPF राजनैतिक हान्जानि जौगाखांनाय आरो गोबां फैगौ एसेम्ब्लि इलेक्सननि थाखाय मावनो गोनां खामानियाव गोसो मोदोम जिउ होनानै गासै सोद्रोमाफोरखौ लाफानानै जेन' मोजाङै खामानि मावलांनो हायो, बेनि थाखाय जोङो गाहाम अनसायनायखौ बिथांमोननिसिम दोनबाय। आरो बेजों लोगोसेनो आङो बेखौबो बुंनो लुबैयो, फैगौ एसेम्ब्लि इलेक्सनाव जुदि रिजाल्टफ्रा बबेबा बिसिडिसिनि आन्दोआव जुदि बोरैबाफोर जायोब्ला जोङो बिसिडिसि मासिगिरिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि बेबस्थाखौबो जोङो खालामनो थाखाय थिग खालामनानै दोनखादों। आङो नोंथांमोनखौ बे समाव बयनोबो गोजोननाय जासिनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। बिसिडिसिनि चेयारमेन सेलेक्सन खालामनायाव जेबो प्रब्लेम जायाखै नामा? जिहेतु मोनसे बिटिसिआव सानै साथाम बिदि नमिनेसन बिसिडिसिनि चेयारमेन सेलेक्सन खालामनायाव बा सायख'नायाव जोंहा एसे बेले बेजे फैदोंमोन, फैनाया फैयाखै नङा, मानोना नमिनेसना गोबां दंमोन। बबेबा बिसिडिसिनिफ्राय जोंहा
15 गाहामसिम 16 गाहामसिम फैदों, बबेबानिफ्राय 6 जन 7 जन बेबादि नमिनेसन फैदों BCDC प्राइमारिफोरनिफ्राय। दा बिनि गेजेराव जोङो गोबाव सम सावरायलायनायनि गेजेरजों बयजोंबो गोरोबज्लायनानै जोङो दिनै जायफोरनो जोङो एपइन्टमेन्टखौ होनो हाबाय बिसोरखौ फाइनाल खालामनानै लानो हादों आरो भरसा खालामो इयुनाव जेबो भुल बुजाबुजि आरो दावराव दावसि जानाय नङा। ओरैनो जोंनि BTCनि माबा बादिबा मा होननानै पलिसि बादिब्ला 50-50 होननानै बुंदोंमोन, नाथाय जोंनि 10 नम्बर देबरगाव समस्तिनि आन्दोआव जोङो बेबादिखौ खालामजोबनो हायाखिसै। दा 13टा BCDCनि गेजेराव जोङो 2 आइजो BCDC मासिगिरिफोरखौ मोननो हाबाय।